दानो जोङो जोंनि आयदा फारसे जोङो थोंजोङै थांनि जोङो गोरोबज्लायनायनि बिसय जों सावरायबोबाय थादों जायफ्रा गोरोबहोज्लायनायनि खामानि मावो बिसोरखौ बाइबेला बुंदों बोर होजाग्रा गोरोबहोज्लायनायनि खामानि मावग्रा साफ्रोमखौनो बाइबेला बुंदों बिसोरो बोर होजाग्रा आरो बिसोरो इसोरनि बिसाफोर होननानै मुंख'जादों मानोना इसोरनि बिसाज्ला जायहा बुहुमाव फैदोंमोन बे इसोरनि बिसा हौवायाबो गोरोबहोज्लायनायनि खामानिखौनो मावनो थाखाय फैदोंमोन मानसिखौ इसोरजों आरो मानसिखौ मानसिजों गोरोबहोज्लायनायनि खामानि आरो बाइबेला जेब्लायबो जोंखौ लोगोसेयै थानाय खौसेयै थानाय अनज्लायनानै थानाय बिनि बाथ्रासो जोंनो फोरोंदों इसोरनि फोरोंनाया बेनो जों अनज्लायनांगौ सासेया गुबुन सासेखौ गावखौ बादि अननांगौ सासेया गुबुन सासेखौ गावखौ बायदि साननो हानांगौ बेखौनो बाइबेला जोंनो थाखाय इसोरनि बाथ्राया जोंनो थाखाय फोरोङो दिनै बे फुंबिलि समावहाय जोङो बेखौ सावरायो जोंनि गेजेराव गिर्जायारिफोरनि गेजेराव फोथायारिफोरनि गेजेराव गोरोबज्लायनाया थानांगौब्ला खौसेथिया थानांगौब्ला अनज्लायनानै जोङो लोगोसेयै इसोरनि बिसाफोर बायदि थांनानै थानांगौब्ला जों जिसुखौ मोननाय ख्रिस्टखौ फोथायग्रा फोथायारिफोरनि आखल आखुआ माबोरै जानांगौ बेनि सायाव जोङो सावरायो जोंनि मा आखल आखुआ जोंनि खौसेथिखौ फोजोबस्रांनो हागौ जोंनि अनज्लायनायखौ फोजोबस्रांनो हागौ जोंनि गेजेराव रानज्लायनाय गावस्राज्लायनाय लाबोनो हागौ इसोरा जोंनिफ्राय माबायदि आखल आखुखौ नागिरो हामजायो आरो माबायदि आखल आखुफोरा जोंनियाव थायोब्ला जोङो जेब्लायबो खौसेयै लोगोसेयै जोङो थांनानै थानो हागोन बेनि बाथ्रा जोङो दिनै जोङो सावरायनो जों कलसियाव थाङो कलसिया 7:13 मानोना बिनो खोमसिनि बोलोनिफ्राय जोंखौ खारग' होनानै गावनि अनजाग्रा बिसाज्लानि रायजोआव लाबोबाय बेवहाय बे बाथ्राखौ बुंदों जायफोरा ख्रिस्टखौ फोथायबाय जिसुखौ नाजावबाय जिसुनि सेलाफोर जाबाय बिसोरनि दिनैनि गोदान मोनसे जि स्टेटास गोदान मोनसे जि थाखो बे थाखोखौ बेवहाय बुंनाय जादों मानोना बियो खोमसिनि बोलोनिफ्राय थारमाने जोङो बहा दङमोन खोमसिनि बोलोजों जोङो दैदेनजानानै दङमोन माब्ला जेब्ला जोङो जिसुखौ मोनथियाखैमोन जिसुखौ जों नाजावाखैमोन जिसुखौ जों फोथायाखैमोन बे समाव जोंखौ इसोरनि आत्माया नङा इसोरनि बाथ्राया नङा नाथाय खोमसिनि बोलोजों जोङो दैदेनजादोंमोन जोङो सामलायजादोंमोन जोङो कन्ट्रल खालामजादोंमोन नाथाय मा जाखो जिसु ख्रिस्टनि गेजेरजों बियो मा खालामखोनो बै खोमसिनि बोलोनिफ्राय जोंखौ खारग' होनानै जों बै खोमसिनि बोलोजों दैदेनजानायनिफ्राय सामलायजानायनिफ्राय जोङो खारग'बाय बियो गावनि अनजाग्रा बिसाज्लानि रायजोआव लाबोबाय दायो जोंखौ खोमसिनि रायजो आरो खोमसिनि बोलोनिफ्राय मा खालामखोनो गावनि बिसाज्लानि रायजोआव जोंखौ लाबोबाय दा जोङो खोमसिनि मानसिफोर नंला खोमसिनि बोलोजों दैदेनजानाय मानसिफोर नंला खोमसिनि रायजोआव जोङो थानाय जोङो खोमसिनि बिसाफोर नंलिया नाथाय इसोरनि बिसाज्लानि रायजोनि जों मानसिफोर जाबाय बेखौ बुंदों जोङो गोदो खोमसिनि रायजोनि मानसिफोरमोन खोमसिनि बोलोआ जोंखौ दैदेनदोंमोन नाथाय जिसु ख्रिस्टखौ फोथायनायनि गेजेरजों जोङो खोमसिनि बै रायजोनिफ्राय खारग'नानै उदां जानानै जोङो दिनै मा जाखोनो इसोरनि बिसाज्लानि रायजोनि जोङो मानसिफोर जाबाय बेखौ जोङो लागै बुंनाय जादों दानियाब्ला 18खौ नायो जोङो 1:18 बियो गावनि मोदोम मण्डलिनि खर' मोदोमखौ बिनो गोथाङै दोनो दा जोंनि जि खर' जोंनि मण्डलि जोङो मोदोम जाबाय ख्रिस्टनि मोदोमफोर जों जाबाय मण्डलिनि जोङो मोदोम जाबाय मण्डलिया ख्रिस्टनि मोदोम आरो बे मण्डलिनि खर'आ ख्रिस्ट बेवहाय ख्रिस्टनि रायजोनि मानसिफोर जाबायब्ला जोङो मण्डलिनि मानसिफोर जाबायब्ला जोङो ख्रिस्टनि मोदोमनि अंगफोर जों जाबाय आरो जोंनि गाहाया जाहैबाय ख्रिस्ट ख्रिस्टआनो मण्डलिनि खर'
बिनिखाय खर'आव मा जायो जोंहा खर'आव गासैनो साननाय हनाय खर'आव गासैनो थांखि लानाय बेफोर जायो बेनिखाय जोंनि मोनफ्रोमबो मावनायाव जोंनि गासैनो मावनाय दांनायाव सोलिनायाव ख्रीष्टआसो मा खालामगोन ख्रीष्टआ जोंखौ दैदेनगोन जेरै खर'आ सासे मानसिखौ दैदेनो बेबायदिनो जोंखौ ख्रीष्टआसो दैदेनगोन बे बाथ्राखौ जोङो बुंदों बिनि उनावहाय जोङो 21 आरो 22 खौ फरायनि ख्रीष्टखौ फोथायनायनि सिगां नोंसोरो इसोरनिफ्राय गोजानाव दंमोन आरो बिनि बिसारुफोरमोन मानोना नोंसोरो इनायखौल' मावनाय आरो साननायमोन नाथाय दा नोंसोरखौ गोथार गोजों आरो दाय गैयै खालामनानै गावनियाव लाबोनो थाखाय इसोरा गावनि फिसाज्लानि थैनायजों नोंसोरखौ गावनि बिसिगिफोर खालामबाय सिगां जोङो इसोरनि बिसारुफोरमोन आरो इसोरनिफ्राय गोजानाव दंमोन नाथाय जिसु ख्रीष्टनि थैनायनि गेजेरजों जोंखौ इसोरनि खाथियाव लाबोनानै इसोरनि सेराव लाबोनानै जोंनि जि बिसारु जानानै थानाय बेखौ ख्रीष्टआ फोजोबनानै मा खालामखोनो इसोरनि बिसारु नंलिया दायो दिनै जोङो इसोरनि बिसिगिफोर जों जाबाय बे गासै बाइबेल सिरियाव जों मोननो हादों मा सिगां जोङो आलादा रोखोमनि मानसिफोरमोन जेब्ला जोङो ख्रीष्टखौ मोनथियाखैमोन जोङो जिसुखौ मोनथियाखैमोन फोथायाखैमोन बे समाव जोङो खोमसिनि मानसिफोरमोन जोंनि साननाय हनाया खोमसिनिफोर बायदिमोन जोंखौ सामलायनाया बे खोमसिनि बोलोआ सामलायदोंमोन नाथाय जिसु ख्रीष्टखौ फोथायनायनि गेजेरजों दिनै जों मा जाखो जों इसोरनि बिसिगिफोर जाबाय इसोरनि बिसाफोर जाबाय ख्रीष्टनि रायजोनि जों मानसिफोर जाबाय जोंहा गोदान मोनसे रायजो जों मोनबाय गोदान मोनसे खर' जोंखौ दैदेननो जोंनि थाखाय सिन्था खालामनो जोंखौ सामलायनो गोदान खर' जाय ख्रीष्ट जोङो बे गोदान रायजोनि मानसिफोर जाबाय इसोरनि बुंनाया बेनो दिनै जों जुदि बै गोजाम रायजोनिफ्राय खोमसिनि रायजोनिफ्राय जोङो बारग'बोबायब्ला बेखौ बेनिफ्राय जोङो खारग'बोबायब्ला दिनै जों गोदान मानसि जाबायब्ला गोदान रायजोनि बे गोदान रायजोनि गोदान मानसिफोरनो होनाय आखल आखु दा बेनि बाथ्रासो जों सावरायनो नागिरदों गोदो जोंनि आखल आखुआ आलादामोन मानोना जोङो गुबुन मोनसे रायजोनि मानसिफोरमोन आरो जोंखौ सामलायग्राया बै खोमसिनि रायजोआव जोंखौ सामलायग्रायाबो गुबुनमोन दिनै जों गोदान रायजोनि मानसिफोर जानायखाय ख्रीष्टनि रायजोनि मानसिफोर जानायखाय जों गोदो इसोरनि बिसारुफोरमोन नाथाय दिनै इसोरनि बिसिगिफोर जानायखाय जों गोदो जों इसोरनि सुथुरमोन इसोरनि जों बिसारुमोन नाथाय दिनै इसोरनि बिसाफोर जानायखाय गोदान रायजो आरो गोदान मोनसे मुं जों मोननायखाय जोंनि आखल आखुफोराबो मा जानांसिगोन बे गोदान रायजोआव गोदान रायजोनि मानसिफोरनि बायदि आखल आखुआ जोंनियाव थानो नांसिगोन जे आखल आखुआ फोथायग्राफोरनि गेजेराव थायोब्ला जे आखल आखुआ जों साफ्रोम गिर्जायारिफोरनि गेजेराव थायोब्ला जोङो गोरोबलायनानै थानो हागोन खौसेथियै थानो हागोन अनलायनानै थानो हागोन बेबायदि आखल आखुफोरखौ बाइबेला जोंनिफ्राय दिनै इसोरनि बाथ्राया जोंनिफ्राय दिनै नागिरदों मानोना इसोरनि इच्छाया बेनो जों खौसेयै थानो नांगौ इसोरनि इच्छाया बे नङा जोंनि गेजेराव नांज्लायनाय थानो नांगौ इसोरनि हास्थायनाया बे नङा जोङो गावजों गाव अनज्लायनो हायै जानानै थानो नांगौ इसोरनि हास्थायनाया बे नङा जोंनि गेजेराव गावस्राज्लायनाय थानो नांगौ माब्लाबाबो इसोरा बेखौ जोंनिफ्राय नागिरा जों बयबो लोगोसेयै खौसेयै इसोरनि फिसाफोर बायदि जानानै जों थांना थानायखौ इसोरा हास्थायो इसोरा नागिरो नाथाय बेबायदि थांनानै थानांगौब्ला जोंहा माबायदि आखल आखु थानो नांगौ जोङो माबायदि स्वभाब चरित्रनि मानसिफोर जानो नांगौ बेखौबो बेनिखायनो इसोरनि बाथ्राया जोङो रोखायै फोरोंखादों जेब्ला जोंनियाव बे आखल आखुआ थानाय नङा खौसेथिनि बाथ्रा बुंब्लाबो जों खौसे जानो हानाय नङा अनज्लायनायनि बाथ्रा बुंब्लाबो जों अनज्लायनानै जों थांना थानो हानाय नङा गोरोबलायनायनि बाथ्रा बुंब्लाबो जों गोरोबलायनानै थांनानै थानो हानाय नङा जेब्ला इसोरा बुंनाय नैबे आखल आखुफोरा जोंनियाव थानाय नङा दा गिबियै जों नायनो कलसियानि 3:8 सिरिखौ जों फरायनो खोनासं नाथाय दा नोंसोरो राग जोंनाय लुबैनाय आरो नायनो बाज्लायनायखौ नागारथारदो रायनानै लाजि फोनांनाय गाज्रि बाथ्रा रायनाय नोंसोरनि खुगानिफ्राय ओंखारनो नाङा गावजों गाव दा सोलिज्लाय दा थगायज्लाय मानोना नोंसोरो गोजाम आखलखौ गारनानै गोदान मानसि जाबाय आरो जाया सोरजिदों बियो गावखौ थाललायै
नोंसोरनो मिथिहोनो थाखाय नोंसोरखौ फोदानै गावखौ बादि खालामदों। कलसिया 3:8 मा बुंदों? गोदान मानसिनि खुगाया माबोरै जानांगौ बेनि बाथ्रा बुंदों। सासे ख्रिस्ट'खौ मोननाय व्यक्तिनि खुगाया बेनि रायज्लायनाया मा रोखोमनि जानो नांगौ बेखौ बेवहाय बुंनाय जादों। जुदि खौसेथि थानांगौब्ला, अनलायनाया जोंनि गेजेराव थानांगौब्ला, गोरोबलायनाया जोंनि गेजेराव थानांगौब्ला जोंहा जोंनि खुगाखौ साबधान खालामनो गोनां थायो। जोंनि खुगाखौ बाहायनायाव, जोंनि रायज्लायनायाव जोंहा साबधान जानांगौ। आरो बेयाव बेखौनो बुंदों, दा नोंसोरो राग जोंनाय, लुबैनाय आरो नायनो बाज्लायनायखौ नागारथारदो। रायनानै लाजि फोनांनाय, गाज्रि बाथ्रा रायनाय नोंसोरनि खुगानिफ्राय ओंखारनो नाङा। गावजों गाव दा थगायज्लाय, मानोना नोंसोरो गोजाम आखलखौ गारनानै गोदान मानसि जाबाय। गोदो खोमसियाव थानाय समाव जों बेखौनो खालामोमोन। सोरखौबा रायनानै लाजि फोनांनाय, सोरखौबा रायनानै सोंखारिनानै दुखु होनाय, बेखौनो जों खालामोमोन। नाथाय दा जों खालामनो हालिया, मानोना जों गोदान रायजोनि गोदान मानसिफोर जाबाय। ख्रिस्ट'नि रायजोनि मानसिफोर जानायखाय जोंनि खुगाखौ ख्रिस्ट'आ माब्रै बाहायनायखौ हामजायो नागिरो, जों बेखौसो साननो नांसिगोन। आरो बेयाव बे बाथ्राखौनो दिनै जोङो बुंनो नागिरदों। खौसेथि, अनलायनाय, गोरोबलायनाया थानांगौब्ला ख्रिस्ट'खौ फोथायग्रा साफ्रोम मानसिफोरा खुगाखौ माबोरै बाहायो बेयाव साबधान जानो गोनां। खुगाखौ माबोरै बाहायो जोङो? बेयाव बुंदों रायनानै लाजि फोनांनाय, सोरखौबा दुखु होनाय, बे मानि गेजेरजों जायो? खुगाजों। आरो जेब्ला जों जाखुबाव नायो, बे खुगानि जि पावार, सालायनि जि पावार, बोलो, बेवहाय जोङो खोब मोजाङै बुंदों। जोङो मोजां बेखेवनानै बुंदों बेहा मा बोलो दङ। आरो बेखौ जोंनि खुगाखौ, जोंनि बे सालायखौ माजों रुजुदों मिथिगौ ना? गिथावना अरजों रुजुदों। बे फिसा अर बाखोर, अर सावो, बेयो फिसाब्लाबो मा खालामनो हायोनो? बे अरा गिबियाव फिसाब्लाबो मा खालामनो हायोनो? बेयो गेदेर हाग्राखौ खामग्लिजोबनानै नस्थ' खालामनो हायो। बेबायदि पावार जोंनि सालायाव दङ होननानै बुंदों। जोङो नायस्रानि, एसे फरायस्रानि बे जाकुब 3:8 जों थाङो। जोङो 5निफ्राय फरायनो। सालायाबो बेबायदिनो देहानि मोनसे उन्दैसिनथार अंगब्लाबो बियो दुबगांनानै गेदेर गेदेर बाथ्राफोर बुंनो हायो। साननानै नाय, उन्दै अर बाखोर खाथिनि जोंनायजों हाग्रामाखौ सावजोबनो हायो। सालायाबो अरबादिनो जोंनि देहानि गेजेराव सालाया गाज्रिजों सुफुंजानाय बुहुम बादि। बियो गासै देहाखौनो मिन्नांहोयो। बियो जोंखौ थैस' थांस' नोरखोनि अरजों सावो। आदाव बुंदों, नाथाय रावबो मानसिया सालायखौ दबथायनो हाया। बियो गाज्रिथार, बियो दबथाय जाया, फोथैग्रा बिसजों सुफुंजानाय। सालायनि जि पावार, बेयाव बुंदों बियो अर बे खाथि बादि। फिसा नुब्लाबो बियो धंस' खालामनो हायो, फोजोबस्रांनो हायो। दा जों बिनिखाय जोंनि गेजेराव अनज्लायनाय थानांगौब्ला, गोरोबलायनाया थानांगौब्ला, जि सालाया धंस' खालामनो हायो, फोजोबस्रांनो हायो, बे सालायखौ जों सासेया गुबुन सासेखौ मा बुंनो बाहायो, बेयाव जोंहा साबधान जानांगौ दङ। आरो गोबां गाज्रि मोनलायनाय, दुखु मोनलायनाय, निमाहा होलायनो हायि, गावस्राजायनाया जोंनि खुगा बाहायनायनिफ्राय बियो जायो। बेनिखायनो इसोरनि बाथ्राया जोंखौ साबधान होदों। नों ख्रिस्ट'खौ मोननाय व्यक्ति जानायखाय, आं ख्रिस्ट'नि रायजोनि मानसि जानायखाय, आंनि सालायखौ आं माबोरै बाहायो बेवहाय आङो साबधान जानो नांगौ। बे सालायजोंनो, नोआव बुंदों, बे सालायजोंनो जोङो जोंनि फोरबो बिफा इसोरखौ बाख्नायो। आरो बे सालायजोंनो इसोरनि गावनि महर मुस्रिजों दानाय मानसिखौबो जों साव होयो। जोंनि बे मोनसे खुगानिफ्राय हामबाय होनाय आरो साव होनाय बाथ्राफोरा ओंखारो। आंनि बिदा फंबायफोर, बेबायदि जानो नाङा। मोनसे दैमुनिफ्रायनो गोदै दै आरो गोखा दै ओंखारनो हाया। आंनि बिदा फंबायफोर, दुम्रु बिफाङाव अलिभ बिथाइ नङाब्ला द्राक्षा बोन्दोङाव दुम्रु बिथाइ थायनो हाया। एबा संख्रिनि दैमुनिफ्राय गोदै दै ओंखारा। बेयाव जोंनि सालाय, खुगा बाहायनायनि बाथ्रा बुंदों। माब्रैबा गुबुना दुखु मोनगोन, माब्रैबा जोंनि गेजेराव नांज्लायनाय फैगोन, माब्रैबा जोंनि गेजेराव समायसा जागोन, बेबायदि बाथ्राफोरखौ बुङाब्ला, बेबायदि बाथ्राखौ बुङोब्ला जोंनि गेजेराव जोङो गोरोबलायनायनि बाथ्रा बुङोब्लाबो जोङो गोरोबलायनो हानाय नङा। सालाया, खुगाया गोबां दुखु होनो हायो। आरो बे दुखु मोनग्रानि गोरोन्थि नङा।
जाया खुगाखौ बाहायदों बिथांनिसो गोरोन्थि इसोरा जोंखौ बिब्दिनो दाखादों दुखु मोननो रोंनाय रंजानो रोंनाय गाज्रि मोननो रोंनाय गाज्रि मोनथावखौ गाज्रि मोननो रोंनाय राग जोंथावखौ राग जोंनो रोंनाय रंजाथावखौ रंजानो रोंनाय इसोरा मानसिखौ बेबायदिनो दाखादों बेयाव जोंनि मानसिनि गोरोन्थि गैया आंखौ इसोरा बिब्दिनो दाखादों लाजिथावखौ लाजिनो रोंनाय दुखु मोनथावखौ दुखु मोननो रोंनाय बोराबथावनाखौ बोराबनो रोंनाय इसोरा आंखौ बिब्दिनो दाखादों रंजाथावनाखौ रंजानो रोंनाय आंखौ बिब्दिनो दाखादों बेनिखायनो आंहा नोंथाङासो साबधान जानो गोनां जों बयहाबो साबधान जानो गोनां आं मा खालामोब्ला मा बुङोब्ला गुबुना दुखु मोनगोन आंनि मा बाथ्राफोराव जोंनि गेजेराव बेले बेजे समायसा जागोन जुदि नोंथाङा मोनथिगौब्ला बेखौ बुंनायनि उनाव नोंथाङा बेखौ बुंनायनि उनाव नोंसोरनि गेजेराव जोंनि गेजेराव समायसा जागोन बेखौ बुङैया मोजां गोसो जादोंब्लाबो बुंनो खुगाया मा गोसो जाया बुंनो आरो सारायखौ बुंदों बियो बे गेन गैयिखाय जेरै फिदिङो बिब्दिनो बियो जायो जेरै फिदिङो बिब्दिनो जायो नाथाय बियो गोबां दुखु होनो हानाय बेयाव बिसजों बुंफबनाय होननानै बुंदों बिसजों थैग्रा फोथैग्रा बिसजों सालायखौ बेबायदिजों रुजुदों बिसजों फोथैनो हायो फुथारनो हायो सालाया बेबायदि मोनसे जोंनो बेवहाय एग्जाम्पल होदों सालायनि बिसय बेनिखाय गोरोबलायनाय खौसेथि अनज्लायनाय थानांगौब्ला आं आंनि खुगाजों माबायदि बाथ्राफोर बुङो जोंहा गोबां समावहाय जों साबधान नङा आरो साबधानै जों बुङैनि थाखायनो जोंनि गेजेराव समायसा जायो बे बाथ्रा बुंनायनिफ्रायनो जोंहा जोंनि गेजेराव समायसा जायो खोथा बुंनायनिफ्रायनो गोबाङा बेबायदिनो बुंखायो सोरखौबा दुखु होनो थाखायनो बुंखाथारो सोरखौबा लाजि फोनांनो थाखायनो बुंखाथारो सोरखौबा गाहाय खालामनो थाखायनो बुंखाथारो नाथाय इसोरनि बाथ्राया बुंदों नोंसोरो बेबायदि बुंनो मोनला मानोना नोंसोरो गोदान मानसि जाबाय नोंसोर गोदान रायजोनि गोदान मानसिफोर जाबाय बेबायदि सालायखौ बाहायनानै सोरखौबा लाजि फोनांनाय सोरखौबा दुखु होनाय सोरखौबा फोथैनाय माखौबा फोजोबस्रांनाय सान्थिखौ फोजोबस्रांनाय खौसेथिखौ फोजोबस्रांनाय बेबायदि खोथा बाथ्राफोरखौ जोङो बुंनो समायलिया जोङो बुंनो मोनला जों गोदान मानसिफोर जाबाय बेखौ जोंनो लागै बुंदों खौसेथिया थानांगौब्ला जों साफ्रोम ख्रिस्ट'खौ फोथायग्राफोरा मा बुङो मा बाथ्रा जोङो रायज्लायो बेयाव जोंहा साबधान जानांगौ दङ बेयाव बेखौ जोङो कलसियाव जोङो बुंनाय जादों बेयाव बुंदों माबोरैहाय सासे मानसिनिफ्राय इसोरखौ बाख्नायनायनि बाथ्राबो ओंखारनो हागौ आरो गुबुनफोरखौ दुखु होनायनि बाथ्राबो ओंखारनो हागौ बे जानो नाङा होननानै जाकुबा बुंदों बिसोरनि मण्डलियाव समायसा जादोंमोन जाकुबा जि गिर्जाखौ सामलायदों बे गिर्जायाव समायसा जादोंमोन मानोना बे गिर्जानि फोथायारिफोरा गावसोरनि खुगाखौ माबोरै बाहायो बेयाव बिथांमोना साबधान नङामोन बेयाव बिथांमोना सोरखौबा इसोरखौ बाख्नायनाय बे मोनसे खुगाजोंनो गोबां समाव गुबुनखौ दुखु होनो बे एखे खुगाखौनो बाहायदोंमोन बिथाङा बुंदों मोनसे दैमुनिफ्राय माबोरै गोदै आरो गोखा दै ओंखारनो हागौ गोदैबा गोदै ओंखारगोन आरो गोखाबा गोखा ओंखारगोन बेनिखाय इसोरनि बाथ्रानि गेजेरजों जाकुबा बिथांमोनखौ बानजायदों कारन बिथांमोननि खुगा बाहायनायनिफ्राय मण्डलियाव समायसा जादोंमोन आरो आं फोथायो आं सान्दों बुङोब्ला गाज्रि मोननाय नङा दिनैनि 25 बोसोरनि सिगाङाव जि समायसा जादोंमोन जानो हागौ बे खुगा बाहायनायनिफ्रायनो जादोंमोन खोमा सोरनिबा बुंनाय खोथा बाहायनाय खोथाखौ हजम खालामनो हायो सैनो हायै बे गावस्रालायनाया जादोंमोन खोमा दा बिथांमोननि जि समायसा बे समायसाया खुगानिफ्राय जादोंमोन खुगानिफ्राय सालायखौ बेबहार खालामनायनिफ्राय जों ख्रिस्ट'खौ मोनथिनाय व्यक्तिफोरा आं मा बुङोब्ला गुबुना दुखु मोनगोन बेबायदि जोङो खोथा बाथ्राफोर बुंनो मोना जों इफिसियाव जोंखौ माबोरै बुंदों नायनो इफिसियानि 4:29 पदआव जोंनि खुगा बाहायनाया माबोरै जानांगौनो जोङो जेब्ला माबा मोनसे बुङो जों माबोरै बुंनांगौनो इफिसिया 4:29 पद नोंसोरो गाज्रि बाथ्राखौ बाहायालाबानो नांगौ बादि गुबुनखौ दिखांनो हाथाव बाथ्राफोरखौल' बाहायदो अब्लानिया नोंनि बुंनायखौ जाया खोनासंगोन बिसोरहा गाहाम जागोन खोनासंबाव नोंसोरो गाज्रि बाथ्राखौ बाहायालाबानो नांगौ बादि गुबुनखौ दिखांनो हाथाव नाम्बार 1 बाथ्राफोरखौल' बाहायदो
Number 2, अब्लानिया नोंनि बुंनायखौ जाया खोनासंगोन बिसोरहा गाहाम जागोन. सासे ख्रिस्ट'खौ फोथायग्रा व्यक्तिया माबायदि बाहायनांगौ खुगाखौ? नों जेब्ला खुगाखौ सियो, जेब्ला नों माबा मोनसे बुङो बियो गुबुनखौ दिखांनो हाथाव जानांगोन. गुबुनखौ दिखांनो हाथाव बाथ्राफोरसो नोंनि खुगानिफ्राय. सोरखौबा लाजि फोनांनो, सोरखौबा गाहाय खालामनो, सोरखौबा नस्थ' खालामनो बेबायदि नङा. अर बादि बाहायनानै गासैखौबो धंस खालामनो थाखाय नङा. बिस बादि बाहायनानै सोरखौबा फुथारनो थाखाय नङा. नाथाय जेब्ला नों खुगा सियो सोरखौबा दिखांनो हाथाव बाथ्रा. नाम्बार 1, गाज्रि बाथ्राफोर बाहायनो जोंखौ बुङाखै, दिखांनो हाथाव. नाम्बार 2, जेब्ला नोंनि बे बुंनायखौ गुबुनफ्रा खोनागोन बिसोरनि थाखाय मुलाम्फा जाथाव, बिसोरनि थाखाय गाहाम जाथाव. जों बेबायदि बाहायोना जोंनि खुगाखौ? जेब्ला जों खुगा सियो सोरखौबा दिखांनो हाथाव, इनकारेज खालामनाय, थारमाने गुबुनखौ दिखांनो, गुबुनखौ फोजौनो खोथा बुङो ने जोङो? गुबुननि मुलाम्फानि थाखाय जों खोथा बुङो ने? ना गोबां समाव खहा खालामो? आरो जों गिर्जायारिफोरा, फोथायारिफोरा साबधान नङाब्ला, खुगा बाहायनायाव साबधान नङाब्ला जोंनि गेजेराव बायदि समायसाफोर जोंहा जागोन, बायदि समायसाफोर जोंहा जागोन. बिथिंनि बाथ्राखौ बैनो, बैनि बाथ्राखौ बैनो, जेरै जोङो एरसन एरब्र होननानै बुङो. बिनि बाथ्राखौ बैनो बिथिङो, बैनि बाथ्राखौ बैनो बुंना होयो. बिनि गेजेरजों जोंहा मण्डलीनि थासारिफ्रा गाज्रि जायो, अनलायनो हायै जायो, गाज्रि मोनलायनाया फैयो. आरो बे बाथ्रायाव जोंहा आइजोफोरा साबधान जानो गोनां. आइजोफोरा बे खामानिखौ गोबां मावो. बिनि खोथाखौ बैनो, बैनि खोथाखौ बैनो, बेबायदि बिथांमोना खामानि मावनानै समाजाव मोनसे गुबुंले थासारि. बियो बैखौ मोजां मोननो हायो, बियो बैखौ सैनो हायो. बे मोजां खामानि नङा. आरो जों ख्रिस्ट'नि रायजोफोरनि, ख्रिस्ट'नि रायजोनि मानसिफोरनि बियो खामानि नङा. बेनिखायनो साबधान जानांगौ. नोंथाङा मिथिनो हागौ, नाथाय बे बाथ्राखौ बिथांनो खोन्थानानै होयोब्ला समायसा जागोन होननानै नोंथाङा मोनथिदोंब्ला बेखौ खालामनाया मोजां. जोंनि गेजेराव अनलायनो हायै फैगोन होननानै मोनथिदोंब्ला बे न'खरनि बाथ्राखौ बै न'खराव बुङोब्ला, सोरनिबा बाथ्राखौ बबेयावबा रायज्लायनायनि गेजेरजों, सावरायनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे गुबुंले थासारि फैगोन होननानै मिथिदोंब्ला बेखौ खालामनाया मोजां. जों बेबायदिखौसो रायज्लायगोन जिखौ रायज्लायोब्ला जोङो गुबुनखौ दिखांनो हागोन. जों बेबायदिखौसो रायज्लायगोन जिखौ गुबुनफ्रा खोनायोब्ला बियो बिसोरनि थाखाय मुलाम्फा जागोन. जों बेबायदि साबधानब्ला, जोङो जोंनि रायज्लायनायाव बेबायदि साबधानब्ला नांज्लायनाय जानाय नङा. गिबियाव जोंनि न'खरफोराव जोंहा साबधानजों जुदि रायज्लायोब्ला जोंनि न'खरफ्राव नांज्लायनायानो जानाय नङा. गोबां समाव जोङो दुखु मोनथाव बाथ्राफोरखौ बुंनानै दुखुखौनो होबाय थानो मोजां मोनो जोङो. अब्लालाय माबोरै अनलायगोन जोङो? माबोरै मोजां मोनलायगोन जोङो? आरो दिनै जोंनि न'खरफ्राव समस्याफोरा बेनो जोंहा दिनै जोंनि न'खरफ्रावहाय हौवाया सानो आंनि हिनजाव जाखाबाय, आं जिखौनो बुंनो गोसो बेखौनो बुंबाय थानो हासिगोन. हिनजावाबो सानो आंनि हौवा जाखाबाय, आं जिखौनो गोसो बेखौनो आं बुंबाय थानो हासिगोन. आरो बेबायदियै बिथांमोना साबधानै बुङैनि थाखाय सानफ्रोमबो जेब्ला दुखु होलायनाय जागोन, सानफ्रोमबो बे न'खराव जेब्ला नांज्लायनाय जागोन, मा जागोननो? बेयाव अनज्लायनाया थानाय नङा. बेयाव नांज्लायनाय, बेयाव गुबुंले मोनसे थासारि, बेयाव अनज्लायनो हायो बेयो जालाङो. बेनिखायनो जोंहा जोंनि खुगाखौ जों माबोरै बाहायो बे बिसयाव जों बयबो साबधान जानांगौ. बे बाथ्राखौ जों गोदान मानसिफोरनि खुगा बाहायनाया बै समाव जों जेरै बाहायदोंमोन, खोमसिनि बोलोजों दैदेनजानाय समाव बेबायदि जानो नांलिया. बेखौ जोंनि थाखाय बुंदों. जों मथिनि 12 आयदाखौ जों खनसे फरायनो खोनासं. बेवहाय मथिनि 12 आयदा 36 पद. नाथाय आङो नोंसोरनो रायथियो, साफ्रोमबो मानसिया साबधानै बुङै गावनि फंफ्रोमबो बाथ्रानि थाखाय बिसारनि सानाव हिसाब होनांगोन. मा बुंदों? साफ्रोमबो मानसिया साबधानै बुङै गावनि फंफ्रोमबो बाथ्रानि थाखाय बिसारनि सानाव हिसाब होनांगोन. नोंनि बाथ्रा बुंनायनि गेजेरजों गावज्रिनाया फैबाय नामा? नों साबधानै बुङैनि थाखाय हिसाब बिसार दङ नोंहा. नोंनि साबधानै बुङैनि थाखाय सोरबा नस्थ' जाबाय नामा?
बिनि हिसाब नोंहा दङ बेखौसो बुंदों साबधानै बुङै फंफ्रोमबो बाथ्रानि थाखाय जोंहा बिसार दङ जों सानदों खुगानिफ्राय ओंखारबाय जोब्बाय होननानै जोबाखै बेयो ओंखारलांनानै सोरनि मा उपकार खालामदों सोरनि मा मुलाम्फा खालामदों सोरनि मा खहा खालामदों बेयाव जोंहा साबधान जानो गोनां बर'आव मोनसे माबा दङ लिमारिक्स दङ मोनसे बाथ्रा खोन्दो दङ ओंखारनाय खानस्रिया हाबनो रोङा होननानै बुंदों आरो बर'आव ओंखारनाय खानस्रिया हाबनो रोङा होननानै बिनि गेजेरजों मा बुंनो नागिरदों बे बाथ्रा खोन्दोनि गेजेरजों मा बाथ्रा फावनि गेजेरजों मा बुंनो नागिरदों मिथिबायना जोंनि खुगानिफ्राय जेब्ला ओंखारना बाथ्राफ्रा बियो आरो माब्लाबो लाफिनजाया आरो जोंहा पलिटिशियान्सफोरासो गेलेयो बेजों बे माखासे लिडार्सफोरा जोंहा राजखान्थियारि लिडार्सफोरा गेलेयो बिथांमोना बुंखांनानै जेब्ला समायसा जायोना बुंखांनानै जेब्ला समायसा जायो बिथांमोना बुङो आं लाफिनबाय होनना बुङो आं लाफिनबायनो इसिबां मानसि थैखांनायनि उनाव लाफिनबाय होननानै बुङोब्ला जागोन ना जाया बेयो इसिबां मानसिखौ दुखु होखांनायनि उनाव आं लाफिनबाय आं मा बुंदोंमोन बोखांना लाफिनबायनो बेबायदि जाया सानफाफिननानैसो जोङो बुंनो गोनां जायो बेनिखायनो जों साफ्रोम ख्रिस्ट'खौ मोननाय व्यक्तिफोरा मा साननांगौ खुगाखौ सिनायनि सिगां सोरखौबा दुखु होगोन नामा बियो सोरखौबा लाजि फोनांगोन नामा बियो जोंनि गेजेराव नांज्लायनाय लाबोगोन नामा बियो जों बयबो खुगाखौ बेबायदिहाय साबधान जानानै बाहायोब्ला दुखु मोनलायनायनि खोथा फैनाय नङा नांज्लायनाय जानाय नङा गावस्रालायनाय जानाय नङा बेनिखायनो जोङो ख्रिस्ट'नि रायजोनि मानसिफोर जानायखाय इसोरनि हास्थायनाया बे जों खुगाखौ बेबायदिहाय बाहायनांगौ जेराव जोङो खौसेथिखौ मेनटेन खालामनो हागोन अनज्लायनानै जों गोरोबलायनानै थांनानै थानो हागोन बेखौ जोङो जेब्लायबो साननांगौ बेखौ बुंनानै होयोब्ला जोंनि गेजेराव समायसा जागोनब्ला बुङैया मोजां बेखौ बुंखांनायनि उनाव जोंनि गेजेराव बायदि समायसा जागोनब्ला बेखौ बुङैया मोजां खारन इसोरा जोंखौ खुगाखौ बेबायदिसो बाहायनायखौ हास्थायदों बेनिखायनो जोङो नायनि जों साननि जों माबोरै बाहायो जोंनि खुगाखौ नाम्बार 2 आव बुंदों जोङो 2:3 जों फरायनो माबायदि आखल आखु जोंनाव थानांगोन 3:10 गोदान मानसि जाबाय आरो जायहा सोरजिदों बियो गावखौ थालायो नोंसोरनो मिथिहोनो थाखाय नोंसोरखौ फोदानै गावखौ बादि खालामदों बिनि थाखायनो 11 गुबुनारि आरो जुदायारि टक्सिक खालामजानाय आरो टक्सिक खालामजायै आनारि सुखुथियारि गलाम आरो गोजोन गहोजानाय होननाय गुबुन गुबुन गैबावलिया नाथाय ख्रिस्ट'आनो गाहाय आरो बियो बयनियावबो दङ बेयाव मा होनना बुंदों बे गोदान रायजोआव जोङो गुबुन गुबुन गैलिया जों बयबो ख्रिस्ट'नि फिसाफोर जाबाय बेयाव गोजौ गाहाय गैला रोंनाय गैला बेयाव गलाम धोनि गैला गोरिब धोनि बेयाव गैला गलाम आरो गहोजानाय बेयाव गैला आनारि आरो सुखुथियारि गैला बेबायदि बाथ्राखौ बुंदों जों बयबो मा जाखोनो ख्रिस्ट'नियाव जोङो ख्रिस्ट'नि मानसिफोर आरो बिनि फिसाफोर जाबाय जोंनि गेजेराव बे फारागा गैला बेखौ इसोरनि बाथ्राया बुंदों जों बयखौबो मा खालामनांसिगोन समान जोङो इम्परटेन्ट होनांसिगोन बयबो समान बेखौ जोङो मण्डलियाव बे साननाया जोंहा थानांगौ जायो दैदेनगिरिफोरा बयखौबो समान नोजोरजों नायनो हानाय बे गोसोआ जोंहा थानो नांगौ जायो बयखौबो समान गोनां होननानै साननो हानाय बयखौबो समान प्रयोजन इम्परटेन्ट होननानै साननो हानाय आरो बेबायदि नोजोरजों नायनो हानाय बियो थानो नांगौ जेब्ला जोंनि गेजेराव गोजौ गाहाय थागोन जोंनि गेजेराव जेब्ला रोङै सायख'लायबाय थानाय जागोन बिनि गेजेरजों मा फैयो डिभिजना रानलायनाया फैयो गावस्रालायनाया फैयो बिनिखायनो जोंखौ साबधान जानो होनाय गुबुन बाथ्राया बे जोंनि गेजेराव थाखो राननाय थानाङा जों बयबो ख्रिस्ट'नि मोदोमनि गोनां अंगफोर जोङो रमियाव बुंदों जोङो कलन्थियाव बुंदों सोरबा आखाइनो सोरबा आथिंनो सोरबा मेगननो सोरबा खोमानो बेखौसो बुंदों जों बयबो गुबुन गुबुन थारमाने जों बयबो गुबुन गुबुन समान जों नङा आखाइया आथिं बायदि नङा आथिङा आखाइ बायदि नङा खोमाया मेगन बायदि नङा मेगना खोमा बायदि नङा नाथाय आंनि खोमाया मेगनखौ बुंनो हाया नों आं बायदि नङिखाय नोङो देहानि गोनां मोनसे अंग नङा आंनि आखाइया बाइबेला बे एनालजिखौ जोंनो होदों बाइबेला जोंनो बे बिदिन्थिखौ होदों
आंनि आखाया आथिंखौ बुंनो हाया नों आं बायदि नङा बिनिखाय आंनो नोंखौ नाङा आथिङा आथिं बायदि आरो आथिङा आथिंनि खामानि दङ आखाया आखाइ बायदि आरो आखाया आखाइनि खामानि दङ मेगना मेगन बायदि आरो मेगना मेगननि खामानि दङ खोमाया खोमा बायदि आरो खोमाहा गावनि मावनो गोनां खामानि दङ आरो जों बयबो ख्रिस्ट'नि मोदोमनि गुबुन गुबुन अंगफोर नाथाय जों बयबो मोनसे मोदोमनि गोनां बाहागोफोर बेनिखाय बे बाथ्राखौ सोरखौबा रोंनाय रोङि लानानै सोरखौबा गोजौ गाहाय खालामनानै जेब्ला जोंनि गेजेराव बे थाखो राननाया थाबाय थागोन मण्डलिया खौसेयै थांना थानो हाया मण्डलियाव गोरोबलायनानै अनज्लायनानै थांना थानो हाया बेनिखाय बयखौबो जोङो बे ख्रिस्ट'खौ मोननाय ख्रिस्ट'नि बिसा होननानैसो जों नायनांगोन बेनाव मा दङ गैया बेखौ दोननानै बियो मा रोंगौ रोङा बेखौ दोननानै आङो सासे मानसिखौ जेब्ला नायो अब्लाना बेखौ बे नोजोरजोंसो नायनांगोन बिबो ख्रिस्ट'नि रायजोनि सासे मानसि बिबो ख्रिस्ट'नि सासे बिसा बे नोजोरजोंसो नायनांगौ होननानै बाइबेला जोंनो दिनै फोरोंदों बेनिखायनो मण्डलिया खौसे जानांगौब्ला मण्डलियाव जुदि खौसेथियै जोङो जुदि अनज्लायनानै गोरोबलायनानै थांना थानांगौब्ला नैबे गोनां बयखौबो समान इम्पर्टेन्ट होननानै साननो हानाया बयखौबो समान नोजोरजों नायनो हानाया इम्पर्टेन्ट बियो गोनां बियो मण्डलिनि मोनसे खौसेथि थासारिया थानांगौब्ला बियो गोनांथार बाथ्रा जों बयबो गुबुन गुबुन बाहागोजों ख्रिस्ट'नि मोदोमनि मोनसे ख्रिस्ट'नि मोदोमनि जोङो गुबुन गुबुन बाहागो नाथाय ख्रिस्ट'नि मोदोमनि जों बयबो गोनां बाहागोफोर नोंथाङा आखाइब्ला नोंथाङा आखाइनि खामानिखौ मावगोन नोंथाङा आथिंब्ला आथिंनि खामानिखौ मावगोन नोंथाङा मेगनब्ला मेगननि खामानिखौ मावगोन नोंथाङा खोमाब्ला खोमानि खामानिखौ मावगोन दा मण्डलिया बेखौ सिनायनो नांगौ जायो मण्डलिया बेखौ मोनथिनो आरो बुजिनो नांगौ जायो नैबे बाथ्राखौहाय आरो बेबायदिनो बयखौबो ख्रिस्ट'नि मोदोमाव मा खालामनांगौ जायो जोङो इनभल्भ खालामनो गोनां जायो इनभल्भ बियो मा मावनो हागौ ख्रिस्ट'नि थाखाय मण्डलिनि थाखाय बिथांखौ बेयावनो बाहायनो जोङो मा खालामनांगौ जों गोसो होनांगौ गोबां समाव जोङो मण्डलिनि खामानिफोरखौ मा खालामो जोङो सासे सानै मानसिनि आखायाव जोङो गारनानै दोनो जिया बाइबेलनि बायदि फोरोंनाय नङा सासेयानो मावजोबगोन बायदि जों माब्लाबा खालामो सासेयानो मावजोबगोन बायदि दाख्लैसो आदा मनेना आंनि सिगाङाव एसे बुंदोंमोन बे बाथ्राखौ माब्लाबा ओरैबायदि नुयो होननानै बिथाङा बे समाव बुंदोंमोन माब्लाबा बेबायदि नुयो सानैजोंनो गासैखौबो मावजोबगोन बायदि बेनो प्रग्रामबो सालायगोन बेनो आर'नाइबो गानहोगोन बेनो गुबुन गुबुन गासैखौबो गुबुनखौ इनभल्भ खालामि गुबुनफोरखौ बाहायै बे मोनसे मण्डलिनि मा नों जुदि आखाइखौ बाहायथाराब्ला बे मा जालांगोन नोरजिया जालांगोन बियो नोरजिया अबेबा मोनसे नोंनि देहानि अंगखौ नों बाहायथाराब्ला दोनलाय आखाइखौ सप्तासे खाना दोनलाय मा जायो बिनि उनाव नाय नोङो आथिंखौ सप्तासे ओरै खाना दोनलाय बिनि उनाव मा जायो बियो बाहायथाराब्ला बिनि उनाव आथिङानो जाया जागोन जोंनि गोबां मण्डलिनि मेम्बार्सफोरा नोरजिया जालांबाय आरो नोरजिया मानोना बिथांनो इसोरा मा गुन होदों बिथाङा मा मावनो हागौ बेखौ सिनायनानै बेबायदियै बाहायैयाव मण्डलिनि लिडारशिपआ सासे सानै मानसिनि थाखाय जानो हागौ बे बाथ्राखौ जों बुजिनांगोन दिनै लिडारशिप दैदेननाया सासे सानै मानसिनि खामानि जानो हागौ नाथाय परिसज्जाया सासे सानै नङा जों बयनिबो साफ्रोम फोथायारिफोरा परिसज्जानि बाहागो लिडारशिप एन्ड मिनिस्ट्रि बे मोननै बुस्थुआ गुबुन गुबुन दैदेननाय आरो परिसज्जा बे गुबुन गुबुन दैदेननाया सासे सानै मानसिनि आखायाव थानो हागौ नाथाय जे परिसज्जा ख्रिस्ट'नि मण्डलिखौ लुखांनायाव मावनो गोनां बेयो जों बयनिबो थाखाय नोंथाङा खोमाब्ला खोमानि खामानिखौ माव नोंथाङा आथिंब्ला आथिंनि खामानिखौ माव मा हायो नोंथाङा मा मावनानै हायो बेबायदिनो नोंथाङा ख्रिस्ट'नि मोदोमखौ लुखांनायाव बाहागो लानांगौ बेखौहाय बुंनाय जादों बेनिखाय मा गैलानो जोंनि गेजेराव थाखो रानलायनाय गैला बे मोजां बे गाज्रि गैला बे गहोजानाय बैयो गलाम बेबायदि गैला
बे गासैखौबो ख्रिस्ट'आ फोजोबबाय आरो ख्रिस्ट'नि मोदोमाव जों बयबो समान मोनसे गोनां बाहागो बेखौसो बाइबेला जोंनो फोरोंदों बेनिखायनो नैबे जानो नाङा जोंनि मण्डलिफोराव रावबो बिदि अनुभव खालामनो गोनां जानो नाङा जोंखौ इम्पर्टेन्ट होआलै जोंलाय मा रोंगौलै बे साननाया रावबो फोथायारिफोरनि गेजेराव फैनो नाङा आरो फैनाय नङा जेब्ला जों बयबो गावजों गाव समान इम्पर्टेन्सखौ जों होलायगोन जों बयबो नोंबो गोनां जों बयबो समान गोनां एखे जों इम्पर्टेन्ट बेखौ जेब्ला जों सानगोन जोंनि गेजेराव बेबायदि थाखो रानज्लायनाय गावस्रालायनाया फैनाय नङा जों बयखौबो समान नोजोरजों आरो जाकुबनि जि मण्डली बे मण्डलीयाव बे एखे समस्याया जादोंमोन बिथांमोननि गेजेराव मा जादोंमोन जों फरायो जाकुबनि दुयेला बिदा फंबायफोर नोंसोरो जोंनि प्रभु जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा जाबायब्ला नोंसोरो मोखां नायनानै मावग्रा जानो नांलिया हमनानै ला सासे सनानि आगथाम आरो दाम गोसा हि गाननाय आरो गुबुन सासे हावरिया गिजि खसाब गाननाय मानसि नोंसोरनि जथुमनायाव हाबफैदों बे समाव नोंसोरो मोजां खसाब गाननाय मानसिखौ मान होनानै होनोब्ला फै नोंथाङा बे मोजां जायगायाव जफैदो नाथाय हावरियाखौ होनोब्ला नोङो बेयावनो गसंनानै था एबा आंनि आथिं गुदियाव जफै अब्ला बेबायदि मावनायजों नोंसोरो गावसोरनि गेजेराव गेदेर उन्दै दिन्थिनाय आरो इनाय मावनाय जाबाय बिदा फंबायफोर खोनासं संसारनि नुनायाव जायफ्रा हावरिया इसोरा बिसोरखौ फोथायनायाव गोनां गेदेर खालामनो सायख'यो आरो जायफ्रा बेखौ अनो बिसोरनो गावनि जबानो खानाय रायजोखौ होयो नाथाय बे हावरियाफोरखौ नोंसोरो मान गैयै खालामो नोंसोरखौ नासयग्रा आरो बिसारसालियाव बिसारगिरिनि सिगाङाव गसंहोग्रायासो धोनिफ्रासो नोंसोरनो होनाय मोजां मुंनि सायाव इनाय बुंग्राया बिसोरनो शास्त्राव मोननाय इसोरनि थिननाया बेनो गावनि भारा पुरुषखौ गावखौ बादि अन बेखौ मावब्ला नोंसोरो न्याय मावनाय जागोन नाथाय मोखां नायनानै नोंसोरो मावोब्ला नोंसोरो पाप खालामो आरो आयेना नोंसोरखौ आयेन बारसिग्रा होननानै दाय गोनां खालामो जों बेवहाय मा मोननो हाखो मोखां नायनाय सोरनिबा एपियारेन्सखौ नायनानै सोरनिबा नुनायखौ नायनानै मोखां नायनाय आरो जाकुबनि मण्डलीयाव बेबायदि समस्याफोर जादोंमोन जिखौ जाकुबा लिरनो बुंनो गोनां जादों फोरोंनो गोनां जादों मोजां गाननाय जोमनाय फैयोब्ला बिसोरखौ मान होनाय सायाव मा नुदों बेखौ नायनानै सायाव मा नुदों सोरबा आरो गिजि गुफुर गाननानै फैनाय गोरिब गुन्द्राखौ मा खालामनाय बिसोरखौ नेवसिनाय नासयनाय बेबायदि बिसोरनि गेजेराव दङमोन बेबायदि बिसोरनि गेजेराव दङमोन आरो बिसोरखौ मा खालामदों नोंसोरो पाप खालामदों सायावनिखौ नायनानै बे गोरिबनि थाखायबो जिसुआ थैबाय बे गैयैनि थाखायबो बे रोङैनि थाखायबो जिसुआ थैबाय आरो जिसुखौ फोथायनायखाय बियो दिनै गोरिब बेखौ नायालासिनो नुवालासिनो बेयो जे इसोरनि फिसा बेबो जे जिसुनि फिसा बेबायदिसो जों नायनानै बे नोजोरजों जों बयखौबो मा खालामनांगौ समान अननाय समान सन्मान मान सन्मान जोङो होनो हानांगौ जोंनि मण्डलीफोराव बेबायदि जायोब्ला गावस्रालायनायनि खोथा फैनाय नङा नांज्लायनायनि खोथा फैनाय नङा बयबो मानसिफ्रा समान इम्पर्टेन्ट फिल खालामनांगोन आंबो बे मण्डलीनि सासे गोनां बाहागो होननानै बयबो फोथायारिफ्रा मोनदाङोब्ला आरो गावस्रालायनायनि बाथ्रा जोंहा फैनाय नङा बेनिखायनो कलसियाव बेखौ बुंदों जोङो बेखौ फोरोंनो नागिरदों बिनि उनावहाय जोङो थांनि 12 आरो 13 फरायनो कलसियाव जों दङ कलसिया 3 दङ 12 आरो 15 पदसिम जों नायनि नोंसोरो इसोरनि मानसिफोर बियो नोंसोरखौ अनो आरो गावनि खालामनो बियो नोंसोरखौ सायख'बाय बिनिखायनो नोंसोरो गोसोमानिजों अननाय अनखांनाय दद्र जानाय गुरै जानाय आरो सैसोनो हानायखौ गानदो गावजों गाव सैज्लाय आरो नोंसोरनि सोरबाया सोरनिबा जेंना दाय मोनब्ला निमाहा होज्लाय फोरबोआ जेरै नोंसोरनि दायफोरखौ निमाहा होदों बेबादिनो नोंसोरबो गावजों गाव निमाहा होज्लाय बेफोरजों गोनांसिनथार नांदेरगोना अननाया गासैखौबो नंगुबैखौ खौसेयाव बजबनानै लाखियो नोंसोरनो गोजोननाय होग्रा ख्रिस्ट'आ बे गोजोननाया नोंसोरनि गोसोआव थानाय
थानानै नोंसोरखौ दैदेनथों मानोना गोजोनै थानो थाखायनो इसोरा नोंसोर गासैखौबो खौसेयाव हांख्रायबाय आरो नोंसोरो अरायबो इसोरखौ बाख्नाय जोङो जिसुनियाव मानो फैखोनो जोंनो 15 पदा बुंदों जों जिसुनियाव मानो फैखोनो जिसुनियाव जोंखौ इसोरा मानो लिंहरखोनो मानो हांख्रायखोनो बेयाव बुंदों मानोना गोजोनै थानो थाखायनो इसोरा नोंसोर गासैखौबो खौसेयाव हांख्रायबाय जिसुनियाव जोंखौ इसोरा बिफा इसोरा हांख्रायनायनि जे कारन बे कारना गोजोनै थानो थाखाय खौसेयै थानो थाखाय नांज्लायबाय थानो थाखाय नङा बोराबज्लायनानै थानो थाखाय नङा ख्रिस्टनियाव फैग्रा साफ्रोमबो बेखौ बुजिनांगोन जोंखौ ख्रिस्टनियाव बिफा इसोरा लिंहरनायनि जि उद्देश्य गोजोनै थानो थाखाय आरो खौसेयै थानो थाखाय जोंनि गेजेराव नांज्लायनाय गोरोबज्लायनाय गैयि अनज्लायनाय गैयि बेनि थाखाय नङा जों गोजोनै थानो थाखाय जों खौसेयै थानो थाखाय जोङो ख्रिस्टनियाव लिंहर जाबाय आरो बे जानांगौब्ला जोङो बार'निफ्राय माखासे आखल आखु माखासे गुनफोरनि बाथ्रा बेवहाय बुंदों नोंसोरो इसोरनि मानसिफोर बियो नोंसोरखौ अनो आरो गावनि खालामनो बियो नोंसोरखौ सायख'बाय बिनिखायनो दानियाबा नोंसोरो गोसोमानि जों अननायनि सायाव मैया बेलासि प्राय मोनसे सेसन बुंबाय अननायनि सायाव आं बिनि सायाव बुंनो आरो गोनां गैया होननानै सानदों अनखांना दद्र जानाय गुरै जायाब्ला जों जाया आं दहाय मोनसे गितानि खोथा बुंलांदोंमोन बिथांमोननि सेंग्राफोरा आंखौ लोगो हमफैबाय जालालै सार जाला जोंथ' नुदों माब्लाबाबो खौसे जाला बिसोरो होनना बुंदों आरो आंनि सिगाङाव जों जिबायदि नुबाय माब्लाबाबो खौसे जाला बिसोरो जाला ओमफ्राय आंनियाव परामर्श नागिरनानै फैदों सयजनसो आंनि न'आव बिसोरो जिरायदों ओमफ्राय आंनि परामर्शआ मा थां नोंसोर थांफै आर'ज खालाम नोंसोरो आर'ज खालामै थां जे नोंथांमोननि लिडार्सफ्रा गुरै जानो हायो आरो जेब्ला गुरै जागोन अब्लानानो बे समयसाया जोबगोन दा आंबो गोरों नोंबो गोरों आंबो लाइनाव खोथा बुंदों नोंबो लाइनाव खोथा बुंदों बेबायदि थांबाय थानो बिथांमोना नागिरदों जोंनिया थिग बिसोरनिया गोरोन्थि बिसोरो सानदों बिसोर रोंगौबा जोंबो रोंगौ बेबायदि गोरायै बिसोर थांनो नागिरदों ओंखायनो नोंसोर थांनानै आर'ज खालामै थां जे बिथांमोना गुरै जानो हायो आरो जेब्ला बिथांमोना गुरै जागोन अब्लानो समयसाया जोबगोन थांनानै बुङै थां नोंसोरनि दैदेनगिरिफोरखौ गुरै जानो थाखाय बुङै थां आर'ज खालामै थां आरो बिथांमोना थांफिनबाय आरो थांफिननानै बेबायदिनो आर'ज खालामहैबाय लास्ट मिटिं जाबाय बिस्रा पास्टरखौ लोगो हमहैबाय आङो थांनानै आंखौ लिंहरनाय बायदि आरो पास्टरखौ आं गोबां खोथा बुंबोबाय आरो बिथांखौ बुंदों आङो नों गुरै जा पास्टर बयबो बहुत गिदिर आंनिफ्राय सासे रिटायार्ड मानसि बिथाङा बयबो इसोरनि खामानि मावै सासे रिटायार जानाय मानसि बिथाङा आरो गोबां खोथा बुंबाय आं इसोरा आंनो बे बिबानखौ होनायखाय आं थांनानै खोथा बुंबाय आरो पास्टरखौ बुंदों नोंनि गुरै जानायावनो मण्डलिया मोनसे जाफाफिनगोनब्ला बेखौनो नोङो खालाम आरो बेदिनखालि लास्ट मिटिं बिसोरा गरम जागोन बिसोरनि मिटिङा ओमफ्राय आं पास्टरखौ बुंबाय गुरै जा जुदियो नों गोरोन्थि खालामाखै अब्लाबो गाव ख्रिस्ट'आबोथ' गोरोन्थि खालामाखैमोन बे बाथ्राखौ बुंदों जिसुआबोथ' गोरोन्थि खालामाखैमोन खिन्थु इसोरजों आरो मानसिजों गोरोबहोलायनायनि थाखाय बियो थैनांगौबाबो थैनोसै आङो दाया आंनि नङाबाबो बेखौ साननायमोन होननानै बुंबाय बेनिखाय पास्टरा मा खालामगोन मिटिङा जागायजेनबाय मोनसे प्रश्न सोंनायनि सिगांनो जागायजेननायनि सिगांनो पालकआ पास्टरा गुग्रुबनानै बयनिबो सिगाङाव आखाइ खबजोबनानै बुंदों आंनिनो गोरोन्थि जाबाय आंखौ निमाहा खालामदो पालकआ मिटिंनि जागायजेननायावनो हान्थु खरायनानै आखाइ खबजोबनानै बुंबाय आंनिनो गोरोन्थि जाबाय आंखौ निमाहा खालामदो आरो बिनि बे गुरै जानायाव नायदो गावखानाय मण्डलिया जोंहा बे आखु देखायनांगौ ख्रिस्ट'आ माबोरै गुरै जाखो माबोरै बुजानो हाखो बेला गाव मावि दायनि थाखाय
माब्रै इसेबां क्रुसाव दोगथाबजानो हाखो बेलाय गाव गोरोन्थि मावैनि थाखाय बिनि आखल आखु जोंनावबो थानांगौनो फिलिपियाव बेखौसो बुंदों नोंसोरनि साननायफ्राबो ख्रिस्ट'नि बायदि जाथों गुरै नम्र जों जाय जिसुखौ फोथायो बे जिसुआ गावनि सोलोंसाफोरनि आथिं सुनो हाग्रा गुरै नम्र आरो बे आखल आखुखौनो जोंखौ लानो होदों जों गुरैब्ला गावलायनायनि खोथायानो फैया जों गुरैब्ला नांलायनायनि खोथायानो फैया जों गुरैब्ला अनलायनाया थायो जों गुरै जानो रोंनांगोन गुरै जानो हानाय बे गुना ख्रिस्ट'निफ्राय जोंनियाव फैनो नांगोन बे गुना गुरै जानो हानाया आरो बेयाव खावलायदों नोंसोर गुरै जा दद्र जा आरो सैसोनो हानाय बे गुनफोरा जेब्ला जोंनि फोथायारिफोरनियाव थागोन अब्लानिया जोंनि गेजेराव बे खौसेथिया गोजोननाया जेब्लायबो थाबाय थागोन जों सत्रफोरखौ फरायनो आरो बेयावनो फोजोबनो जोङो सत्रफोरखौ नाय नोंसोरो जेखि बुङा आरो मावा बेखौ फोरबो जिसुनि मुङै मावदो आरो ख्रिस्ट'जों बिफा इसोरखौ बाख्नायदो जोबनायाव कनक्लुजनाव मा बुंदों बेयो फोजोबनायाव मा बुंदों जुदि खौसेथि थानो हानांगौब्ला गिर्जाया फोथायारिफोरा खौसेथि थानो हानांगौब्ला गोबां गुनफोर बुंलांबाय जोबनायाव नोंसोरो जेखि बुङा जेखि खालामा बेखौ फोरबो जिसुनि मुङै मावदो इसोरखौ समायहोनो थाखाय मावदो नांगोन बुंनायाबो इसोरखौ समायहोनो थाखाय बुंनांगोन मावनायाबो इसोरखौ समायहोनो थाखाय मावनांगोन दुगानो थाखाय नङा बुंनायाबो इसोरनि गौरबनि थाखाय बुंनांगोन नोंनि खुगा सिनाय बेयाव लाबोफिनदों बिथाङा बुंफाफिनदों खारन बेयो मोनसे बहुत इम्पर्टेन्ट बेनि थाखायनो गोबां गावलायनाया फैयो नालाय बेनिखायनो नोङो जेखि बुङा आरो जेखि मावा बियो इसोरनि गौरबनि थाखाय जाथों इसोरखौ समायहोनो थाखाय जाथों जों जेब्ला साफ्रोमबो बेबायदियै साबधान जागोन ना जोंनि बुंनाय जोंनि मावनाय इसोरखौ समायहोनो थाखाय जों खालामगोन ना जोंनियाव गावस्रानाया फैनाय नङा जोंनियाव नांज्लायनाया फैनाय नङा जोङो खौसेयै जों थानो हागोन साफ्रोमबो बुंग्राफोरा इसोरनि गौरबनि थाखायल' बुङोब्ला साफ्रोमबो जों जि मावो फोरबो जिसुखौ समायहोनो थाखायल' मावोब्ला जोंनि गेजेराव बेले बेजे बेफोरबायदि नांज्लायनाय खमज्लायनाय गोरोबलायनो हायि बेफोरबायदिया माब्लाबाबो फैनाय नङा ओंखाय बे आखल आखुफोरा जोंनाव थानांगोन गोरोबज्लाय होग्राफ्रा बोर होजाग्रा गोरोबज्लायनाया जोंनि गेजेराव थाबाय थानांगौब्ला दिनैनिफ्राय 25 बोसोरनि सिगां सोरबा बे गोरोबज्लायनायखौ लाबोनानै नोंसोरनो होबाय आरो नोंथांमोना दिनै बेसे रंजादों नाथाय बे थाबाय थानांगौब्ला नैबेयाव बुंनाय बे माखासे आखल आखुफ्रा पालकनियाव नङा पास्टरनियाव नङा गिर्जानि दैदेनगिरिफोरनियाव नङा जों साफ्रोमनियावनो थानांगोन बियो जों बयबो फोथायारिफोरनियाव बे आखल आखुआ थानांगोन अब्लानिया जोंनियाव अबसे नोंसोरनियावल' नङा बुहुमाव जेसेबां गिर्जाफोर दङ बिबिसिनि सिङाव जेसेबां गिर्जाफोर दङ ओरै उदालगुरियाव बिबिसिनि सिङाव जेसेबां गिर्जाफोर दङ बयबो गिर्जायारिफोरनियाव बे आखल आखुआ थायोब्ला गिर्जाफोरा गोजोनै थानो हागोन गिर्जाफोरा अनज्लायनानै थांना थानो हागोन मानोना ख्रिस्ट'नियाव जिसुनियाव जोंखौ बिफा इसोरा लिंनायनि कारनानो गोजोनै थानो आरो खौसेयै थानो थाखायसो इसोरा जोंखौ आशीर्बाद खालामथों हामबायसै